हाय लोगोफोर मोनाबिलिनि माब्रै दं नोंथांमोना आंहा दिनै बिराद देहाखौ मोजां मोनदो आरोना नै आथिङाबो एसे सेमबाय एसे माने बहुत सेमबाय जोंहा आबै आबौआ मैया फुङावनो बाहेराव थांदो आरोना बहुत फेक्टरि कम्पानि दोङो ना इफोराव गिदिंनो थांबाय ओमफ्राय मैया फुङाव थांनाय लोगो लोगोनो जोंहा पेन्ट खालामनाय मिस्ट्रिफोर दोंसोगारो बे मिस्ट्रिफोरनो आङो आबैमोन थांखांनाय लोगो लोगोनो इन्जेक्सन एन्टिबायटिक ओमफ्राय सानायनि एन्टिबायटिक एम्पुल ओमफ्राय एन्टिबायटिक टेब्लेट सानायनि टेब्लेट ओमफ्राय आङो पेसाब खालामनायनि टेब्लेट इफोरखौ आङो गथाय लाबोखोमानो हरनानै जोंहा फिसाजो रानिया आंखौ एन्टिबायटिक इन्जेक्सन थुगासिनो सानायनिबो थुगासिनो ओमफ्राय आं टेब्लेट जानायजों पेसाब खालामबाय थानानै पुरा मिया हरसेयावनो आंनि आथिङा रानबाय आरो सागाजोब्बायबो दिनै आबैमोन गैयिखाय आङो पुरा फ्रियाव आङो इन्जेक्सनखौ हारसिंनो बायनानै लानो मोनबाय बेनिखाय आंनि देहाया मोजां जाबाय आंखौ माने मेडामा हगारनानै होआ आंखौ हारसिं ट्रिटमेन्ट खालामना लानो थाखाय आं बेफोर बेमारखौ हारसिंनो रोंखाजोबो फाहामनो नाथाय आंखौ हगारनानै होआ आंखौ जेबो रोङा सानो किन्तु आं हारसिंनो मोजां खालामनानै लाबाय आं सिलिप लिरै लिरै हरबाय बहिखौ बिसि बिसि मिस्ट्रि फैयामोननो ओमफ्राय मिस्ट्रि फैयामोननो आंखौ होनदो आरोना बे मुलिजोंनो बे इन्जेक्सनजोंनो नोङो इलाज जागोन नामा हामगोन नामा होनना सोंदो सोर लिरनाय सोर खिथानाय होनदो आंखौ रावबो खिथायाखै आं हारसिंनो लिरदो आं बेजोंनो हामगोन ओमफ्राय नोंसोर आंनो लाबोनाल' हो होननानै आं फैसा आरो सिलिप लिरना होबाय मेडिसिननि बेनिफ्राय बिसोरो आंनो लाबोना होफैबाय जेरै बुंदो बिदिनो इसोरबो लाबोना होफैनानै आंबो लानानै आङो सानसेयावनो एसे मोजां जाबाय आरोना आं दा बहुत मोजां जादों दिनै कि जाएगा हाँ दरवाजा अच्छा से मार के जाओ डाल देना होगा तो आंखौ हामिखाय मेडामा बुंदोंमोन न'आव थांनानै नोङो बेमारखौ फाहामनानै फैथां नभेम्बर फार्स्ट उइकआवनो फैफिन होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं दा थांलाय फैलाय फैसाबो खरस जायो बिनिखायनो आङो हामनायखाय थांलिया सानबाय आं थांलिया फिसाजोआ रानिया थांगोन नभेम्बराव थांनानै बिबो 10-12 दिन थानानै फैफिनगोन आरोना बिदिनो लोगोफोर आंखौ बयबो इउटुबाव होबाय थादोंमोन नालाय नुनानै आंखौ बयबो हामा नांदो दुखु नांदो आंनाव बहुत फन फैबाय थादो जोंनि गामि खाथिनि गामिनि बयनिबो ओमफ्राय आं बिनिखायनो भिडिअ मोनसे लाबाय आङो हामबाय होननानै लोगोफोर बयबो नुखासिगोन आंखौ हामनायखौ दाख्लै देवालियाव पुरा जोङो भिडिअ बनायदोंमोन बेयाव आरो बांसिन सादोंमोन आंना खारथिंलाबायदोंमोन ना आं एसे गोसा गोसा थाबायलाबायदोंमोन ओमफ्राय दा मोजां जाबाय आङो हारसिंनो बेनोसै लोगोफोर नै आं गायनाय जोगोनार बिजौखौ दिनै सजना बिलाइ लगायनानै खारै गोबाब संना जानोसै आरोना जाबाय दां माने ओइ था बिलाइखौ लगायगोन नामा दालाय सिफायनाङा बिलाइखौ खा थाइदो फिथाइ बेदर थांदो खोमा बुहुद बोसोरनिसो गिदिरथार दङ दां बेदरा इसानो गायखानायसो मालिकफोरा बिजौखौ सिफायनाङा मादे बिलाइखौल' खा बिबार बारगोन फिथाइ थायगोन दा जोगोनार बिफाङा हनै फिथाइ थाइसे थायना दङ फिथाइ थाइसे थायदो मादै ओइ नै फिसा सानो नै लोगोफोर दिनैबो सावलायबाय आरोना दिनै लास्ट 21ल' सावदो नै गार्डेनाव सावबाय नामलाय
भिडिअ खालामदों ना नै लोगोफोर जोंहा दिनैबो आलारि बाथि सावदो आरोना दिनै लास्ट दिनैनिफ्राय सावला दिवाली गैला दिनैनिफ्राय गार्डेनाव लगायदोंना लगायाखै मोननै लागायदो सोलाय नायोना बिदि थांबाय थाबा दा माबा फैगोन र' आइ गार्डेनाव थांगोन मैया जोंहा आबौआ दंफां साखसो भिडिअ खालामदो आहा आरो खालामनो बावगारदो आरोना लाइट मोनसे सोनानै होदो बेयाव मैया बेलासि सावनायानो दाबो गोमोरा नै मोनसेया दानिसो गोमोरदो दाबो गोमोराखै मोनसेया ओमफ्राय इफोरबो मैयानो सावनाय दाबो गोमोरा पदम फुलनिया हेपि दिवाली लोगोफोर दिनै दिवाली जोब्बाय गैला आरो फैगोन बोसोरावसो फैलायसिगोनलाय अब्लासो रंजानो मोनलायसिगोन दिनैनिफ्राय जोब्बाय आरोना साथि सावलिया जोंहा दिनैनिफ्राय रानी